Tiprasa rokni kotor te rokni bisingo kaisa mung ganang angkha baba Garia te bisi burum no jotoni Mwtai ni sakang rejago hamdodom ni bisingtei Garia Mwtai abo haike no Garia Lampra Bodolni bokhaktei Udai Senapati para Rabicharan para o committee ni bokhaktei baba Garia Mwtai khulumlaikha Garia Mwtai rwksabui Mwtai khulumnai rok tamasaka khnainai di 1994 सिमिनो सिनोर सिनामा हेके सुलाइ हेके तामि हेके हासागाव जत जाति रनि न जानजा सिनिमुम जानि जामानि मुम जानि जा खुलुम दं आमा खायनो सुमो हासाकानि कायसा बर्ष कायसा दिफ्रासा जाति बा सिनिमो सिरि सितिनि मानि मुम खुलुम दं आउन बागैनो सर हासागाव सिनिनो सोंलुम या हेके सिनिनो सोंनानि हेके साबले नारनाय बा आउन बागैनो सिनिनो नारनान बागै सिनिनो हासागाव हासाकानि जत बर बसरो जों दिफ्रासा बसनि जत किसो बुये तंफिनो दं नै लुनान बागैनो हेके सिनिनो लाइलाइ खायलायता एमने सेरे रंनो तयै ताबो रोंस्रोम दैगिराव बाहेराव ताबो आगुक जागदा ताबो बिसिबिर बुरुम नंग हरनै जेटा सकाद जागो बरम न जागो रोंस्रोमनि हासिं नासिं नायखा हेके ओ गाना गुनि गामि आमसाय रखनि स्लाइ सिनो गामि आमसायो ताइसा जुदाकु अनि मा तांगखे ओ गाना गुनि नरखानो रुतुबिनायि सिनरो बायबांसि ताबु मानगला एके सिंगरो एमन सामुगतां खाय दङ सुदु रोंस्रोंनाय रंनो सिनिया विभिन्न कम्पिटिटिभ एग्जाम साइकेल तागे आबुनि बागै बरबस फ्रिकुसिं खायो सिनरो नि जे एक्सपार्ट गोरों गोरों तंनाय रबर खाय दं पायो कम्पिटिटिभ एग्जाम नि बागै ताय अर न्यूज पेपर पढिरिव न्यूज पेपर तो बय ताय अर लाइब्रेरी सिस्टम बय जत जेकुनु बय अर फाइ परिनानो याबा हेके सिंगरो तंगताय आसक सिनिया जत रोंस्रोंनाय रंनो बर गनि थिनानि बागै उसुक नासिनानि बागै खाबो जानाय जात लाइमाना बागै सिंगरो बरनो तुबुय बरनो गरमनि लायो खाबो जाना बागै एमने कायबेसो फोरोंमुंनि देगि कायबेसो न दै अर फोरों तंताबो बर्तमान फोरोंमुंनि बिएदि केनो जे फ्रिकुसिं कम्पिटिटिभ एग्जाम दिनाय रंनो एताय अर लाइब्रेरी बय गोबां मा दं गरम थाइरं बन खायो याबा हायताय न्यूज पेपर नायनायनि सिनि बर'राव न्यूज पेपर फरायनाय आबुनि बागै जों सिनि बर'राव न्यूज पेपर फरायनाय बागै अर न्यूज पेपर जों तो बय फरायनो निसिरिमु आनि सिरिमु किप्ले देबरमा आङो गामिनि न ताय अर लाम्प्रा करिगा बदलि सा आनो स्कुरिनाय pra Garia bodol kaibesek jagawo kaibesek thayo buijagi to emne baba Garia no baba Garia te tinin salno rok sabu kaibesek jaga palije Lampra Garia bodol sini central committee ar sinogoro dongo enggak sengka kaisa branch primary committee Udai Senapati para Rabicharan para primary committee sini tamu takai dongo jaga sini yasrai primary committee dongo dograi wakalayo garim para kalayo tei dokidar kamiwo tei habildar kamiwo momo haike jami lingo kereng jaga gobang ma jaga no kailai dongloi sin Lampra Garia bodol raida kaida bai emne Lampra Garia bodol ni bekhakte sungmung tei chere rokno jeta phan thoni telang janai kuno rok ko Lampra Garia bodol sini primary committee sangje wansunglayo sera rokni thinang kaham kai thangmana ni bagai जों बरनो awareness camp खायो awareness camp तांगै drug addiction drug नितिबो जों वाहा awareness खायो ते जों सेराय रकनो पुशिंग सिस्टम हाइबो खायो ते अबनि लगे लगे जों सेराय रकनो माध्यमिक एवं 12 सीबीसी एवं त्रिपुरा बोर्ड बरक जे एग्जामो जों जे बरकनो जों सकादक लायो बरम लायो तेबो कुसु कागक थांमाना लगे सिलि फोरों तंगाय दङ बोसनि जरानि बिसिंगो एमने चेंग्रे जाखम जों सिनिमो हर सिनि साल सिनि बुइ सनि सिमि सेना जरा जों मथाय कतर बाबा गरियानो फुंतै सारिक जराव हहम ददमनि बिसिंतै तां सिनि रसाबला मिजागलो जों सुरि तंगायो तिनिकै जों ता दाम सिनि बिसिंनो हरनि सेनानि सालबा जतनो न माना सिंलायो जतनो नगनो खाइलायबा मथाय बाबा गरियानो खाइलायमाबा हेंगाय जों सेदरखा कुथुमलायै पालखै थानसाखै खाइलायमानि बर नग रग किहेमजा खाइलाय अरमा फाइनाल जरा किसाले थांलायो अबनि बागै बरनो जों बेलाय माना सिंलायो कारण रास्ता हापांनि बेखाक्ति रग कुनु रग सेब रग माखा नंनि Garia जेटा कोचिंग सेन्टर रग कुनु
जों हास्ते हापाङो जों पुसिंनि बागै जों बंथानि रांखौबो सामलायजाजाया कारन सिनि समाजाव जों जतटुकु सम्भब बाय थांबाय याकुं बोसानानि बागै जों टारगेट नाव हाइफानो हापां जुदि जोंनो सुबा सुरु खांखाय हापांनि सुबा सुबा जों नाया हिया अबय सिनानाय ताबुकसु जारा तो माले मान जाया निनि सिनिमु आं लामप्रा गरिया बदलनि कायसा अ कामिनिखे कायसा असायनो तै आं लामप्रा गरिया बदलनि कायसा खरबसा कायनै बुङो ब्रजेन्द्र देव बर्मानि बुं आं कायसा टिचार कायसा असाय समाजनि कायसा सामुं खायनाय नै सिनायजाकनानै नांमा गुनै जों तेनो समाजनि जे जागा सागिरि खायो आ सागिरि बाय सेस कया समाजनि बागै जों सामुं खायना नांगुनै न जों सेक्रिफाइस खायै जाया नोंया खाय निरामिस सालायै समाजनि बागै नायखुलैते लेनो नांगुनै न जों वानसुलायै लामप्रा गरिया बदलनि सेन्ट्रेल कमिटिनि गाइडलाइन मुताबिक जों अरा खायलाय दंलाय